ओरैबादि सान्दुंखा दिनै गयबो एसे दानखावनानै फोरानबाय थांखाहाय सयथिबो सोरनि मोसौ गनानै फामफ्रेनानै थाफैलाजोबखोहाय मदद खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ मोजां मोननानै एसेबाबो सम होनानै नायलांदो आंबो दासो गोदान नालाय सोलोंहांगासिनोसो बारा रोंजोबा अब्लाबो नायलांदो गोरोन्थिफोर नुबाय बायोबा माबाफोर गोरोन्थि जानाय नुबाय बायोबा फोरमायहर आंबो सुद्रायलांगोन मोजांनिफ्राय मोजांसिन खालामलांनो नाजागोन बांद्राय रोंजोबा बेखायनो निमाहाखौ होथारनांगोन नोंसोरबो माखौबा माखौबा सोलोंनानै लानो हागोन नोंथांमोनहाबो दसे टाइम मोननायाव जि थि सुखांनानै ओंखाम जाहोखांस्रांजोबनानै दसे मावलायबाय दसे टाइम दिरुननानै मावाबानो उफाय गैया आरो दानो उन्दुनानै थानायफ्रा सिखारबाथाय जारला जालांगोन फुथुनानै केमेरा दोननायानो खाथिद्राय जादों आंना बारा आन्दाज मोनाखै गथ'खौ सासेयाथ' थांबाय स्कुलाव साइड सुखांनानै नै खनाखौ आखाइजों समान हमनानै सुनानै लानांगौ फटलि बेग सुदों आं नै फटलि बेग थायरायबावबायसो माबानो फिनिसिं होबाय भिडिअ खालामनाय टाइमाव बुंबाय थानो बायो आं माने खामानियाल' थाब जानांगौ केमेरा दोननाया नै माखासे रेडि जाबाय सोरनोबाफोर नांगौबा जोंनाव लांफैनो हागोन लोगोफोर नै दाना मोनसे खामानि दंबावोलाय दुरुं सोनाय दुरुं सोबाय आङो बावथारला जोबथारनोसै खामानिया बेखौ सोखांनानै आरो मोनसे खामानि दंबावो खामानियानो जोबा ओरैनो जानाय नुयो फिसा फिसा बुस्थुबाबो ओमफ्राय जेला मावो अब्लासो खामानिया ओंखारो जाय मावग्रा बे बुजियो आरो ओंखायनो थान्दा मेलेम नांगौ धर्ज नांगौ बेफोरखौ मावनोबा बेखौ फाननानै फांखा बायनांगौ जोंहा गरम बोथोर सफैबाय नालाय फांखा बायनांगौ जा सानो जा सानो लायगोन मा बेखौ फाननानै लायनांगौ फांखा इसोरबो सिथिं सिथा बानायफालाबायथारदों ओमफ्राय केमेरा दोननायानो जायासै आंना ओंखायनो नुवासै दाना नै बिनिफ्राय सोदो बै दहाय फारसेखौ बिनिफ्राय सोदोंमोन नालाय दा बे फारसेखौ बिनिफ्राय सोदो रोङोना रोङा दे साल'आ मोजां बानाय सोलोंनानै लाखानांगौ नङाबा उनाव दिगदार जायो रोंनानै थाबा मोजां बाल जि नै बिसोरखौ माखासे हाजोब्बाय नै बेयावबो सोखांबाय माखासे रेडि जाबावबाय बिबार नै बिसोर सानैया मावफादों नै बिसिबां खामानि आवगायना होनो हायो आंनो ससे माबानो जाबाय थादों
बिदि खालामनांगौबा न' जायाखिसै आंना आं खारदोंमोन ना र' आं सोफिननो दसे खामानि मावखांनानै गथ'फोरखौ नानि सासेयाबो सिखारबायमोन ओंखायनो दसे लामायाव बेरायनो लांबाय रिल्स खालामनो होननायखाय रिल्स खालामहोहैबाय आङो रिल्सखौबो थांनानै नायदो थाबाय थाबाय नै बेरायना फैनानै गय फोरानदोंमोन ना आङो गयखौ एख'फैबायमोन इमारजेन्सि बादा गैलामोन दसे दसे टाइम मोनो सासेखौ दसे दसे बेखौ फज'बाय मावलाय बेखौ सासेया मावलाय सिखारनांबाय मावनांगौ नै मा फाव जाखो बेलाय बेहाबो नै बिराद खामानि मावग्रा जाबाय जोंना सिख्लाया खारखोमालांबाय नै थाल मोनबाय नागिरबाय खारखोमालांनाय फा थांखो बे आयंआ जिरायनो थिनफिनला आयंखौ आन्दायबाय हनै अ हासिबा गारदो थाललासो गारथारदों थाखोमादों नंनानै नायखोमाथारबावबाय बियो फा थांनो नागिरदों दे जोङो बेग फानहैनो नागिरदों बेग फानहैनो नागिरदों बेसेबां बुरजा बेग फाननानै मा खालामगोन नों आं बेग फाननानै खामायगोन ए